क्षमा खालाम रायजोफोर नैबे भिडिअखौ प्रमद बर' सारा थगायबावबाय नामाब्रा बिराद गिदिर ना मा बे आंनि गोरोन्थिबो जानो हागौ आं डाइरेक्ट बुंगोन दिनै गोसो गोरबोजों बुंगोन आं भिडिअखौ जोबजासे नायोब्ला बुजिगोन माने जोबजासेनि सिगाङावनो आं बुंगोन दा जिखुनुआनो जाया मा बियो मा खोथानि थाखाय आं नैबे भिडिअखौ बानायदों आं होगासिनो दं आं नेक्स्टआवबाबो बुंनो हागौ बेखौ बे भिडिअआव बुंथारखागोन आं आरो आंनि गोरोन्थिबा अन्नानै नोंथांमोना रायनानैबाबो गालांनो हागोन जिखुनु जाया नैबे भिडिअखौ होग्रोनि दाख्लै नैबे भिडिअनि थाखाय आं दावराव देख्रेबा मोनसे भिडिअ बानायदोंमोन नालाय माने सार दावराव देख्रेबा बेखौनो रिप्लाइ होदों बेखौ नायग्रो ओमफ्राय आं लास्टआव बुंगोन मोनसे बाथ्रा जों नुनो मोनदों जे दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा जोंनि UPPL नि फाउन्डार प्रेसिडेन्ट जे UG ब्रह्म सारनि सायाव माखासे गाज्रि बाथ्रा बुंनायखौ जोङो खोनानो मोनदों बा मिडियायाव नुनो मोनदों दा बे हिसाबैनो जोङो बेनि सायावनो फंनैसो बुंनो होननानै नोंथांमोनखौ दिनै लेंहरनाय जादों जे दिनै दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों जे UG ब्रह्म सारा जे इलेक्शन केम्पिंनि समायाव जे अरुणोदयनि माखासे आसनिफोर सरकारि आसनिखौ नोङो एगेन्स्ट पार्टिनि मानसिफोरनो होनाय जानाय नङा बेखौ लानानै बिथाङा माखासे बिबुंसारनि गेजेरजों गाज्रि भाषा बुंनायखौ जों खोनानो मोनदों दा सरकाराव दं हिसाबै दिनै गासिबो सरकारि सा सुबिदा आसनिफोरखौ सरकारानो होयो हिसाबै सरकारनि खाथियाव जुदि साफि फैयाब्ला सरकारनि सा सुबिदाफोरखौ जुदि लानांगौब्ला सरकारनि खाथियाव निश्चय जोंनि आसनि लागिरि बिथांमोनहा निश्चय साफिनांगोन बा फैनांगोन बियो रोखा नाथाय मोनसे बाथ्राया बेखौनो लानानै बिथाङा दिनै UG सारखौ बे बाथ्रानि थाखायनो मोखाङाव मुजुद लानो गोसो जायो बा खाथियाव मोनोबा मुजुद लानो नायनि जे बाथ्रा बुंदों दा बे जाहैबाय दिनै दावराव देख्रेब नार्जारिया दिनै सिडली उफ्रानि बिसायख'थियाव जे केम्पिंआव ओंखारनानै फिल्डआव दिनै रायजो राजाफोरनि जे UPPL नि सायाव समर्थन होनाय आरो दिनै BPF खौ नागारनानै दले बले UPPL राजनितिक दोलोआव हाबनायखौ नुनानै दिनै बिथाङा मोनसे फ्रास्ट्रेसन गोसो बायनाय बे बाथ्राखौ बेखौ जोङो नुनो मोनदों दा बे हिसाबै मोनसे बाथ्राया रोखा दिनै दावराव देख्रेब नार्जारि बिथाङाबो सासे एबसुनिनो सेनियर सासे दैदेनगिरि बुंनो थाङोबा UG ब्रह्म सारनि बिथाङा देरसिन बैसोआवबो सेनियर बिथाङा दा बे हिसाबै सासे सेनियर एबसुनि दैदेनगिरि बिथाङा दिनै नोङो गावनिनो सासे जुनियर UG ब्रह्म सारनि सायाव बेबायदि अन्याय भाबै बाथ्रा बुंनायखौ जोङो गोख्रों रावजों सोंखारियो आरो बाथ्राया जाहैबाय दिनै UG ब्रह्म सारा दिनै नोङो खुनु दिनै नेताफोरनि सायाव गाज्रि भाषाजों फंसेबो बियो बुंजाबाबो गावनि एगेन्सै बुंब्लाबो दिनै बिथाङा रावनि सायाव गाज्रि भाषाजों बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव थायो आरो नङाब्ला जोङो गासिबो तथ्य पाति होनानै बिथांनि एगेन्सै माखासे बाथ्राफोरखौ बुफ्रुनानै होनो बाध्य जागोन दिनै UG ब्रह्म सार बिथाङा दावराव देख्रेब नार्जारि बिथांमोननिनो सासे जुनियर सासे बेबो एबसुनि दैदेनगिरिमोन बिथांमोननि दैदेननायावनो बेबो उन आवगायबोदोंमोन दिनै UG ब्रह्म सारा जुदि बुंनांगौ जायोब्ला गोबां बाथ्राखौ साफ्रोमबो नेतानि एगेन्सै सोर नेताया माबायदि बियो बेखौ थन्न बुंफ्रुनानै बेखेवनानै होनो हानायनि क्षमताया बिथांनावबो दङ नाथाय बिथाङा बे बाथ्राफोरखौ लुबैया समाजाव जातियाव बिशृंखला जानायखौ बिथाङा लुबैया जायनि फलाव दिनैहाय बिथाङा माखासे बाथ्राफोरखौ जे गावनि सायाव माखासे बाथ्राफोरखौ गाज्रि बाथ्राखौ बुङोब्लाबो बिथाङा रावनिबो एगेन्सै जेबो बाथ्रा बुंफिना दा ओंखायनो जों खावलायदों जे फैबाय थानाय बिसायख'थियाव उफ्रा बिसायख'थियाव UPPL निनो बिजाथि दिनै जोंनिनो NDA नि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मआ देरहागोनखौ नुनानै दिनै बिथांमोननि नेताफ्रा फ्रास्ट्रेसन जादों आरो मोनसे बाथ्राया नैबेबो क्लियारखा बिथांमोनहा दिनैहाय नोङो बिथांमोननि नेताफ्रा दिनै बुंनो थाङोबा सानफा साफा दिनै दल नागारनानै दिनै खारनाय बे आराम्भ जानायाव बिथांमोननि गोसो बायनाय बेफोरनाखि मोनफा मोनफा सिन होननानै जोङो दिनै बुंनो हायो।
रायजोफोर भिडिअ बेखिनिमोन नैबे मेन टपिकआव आं फैनोसै दायो बे जाहैबाय जों नुबाय थायो खोनाबाय थायो जे 1 मार्च माने 1 मार्चआवहाय प्रमद बर' सारनिबो बार्थडे आरो हाग्रामा महिलारि सारनिबो बार्थडे होननानै जों नुबाय थायो ग्रेटिंस माने बयखौबो हेपि बार्थडे लिरनाय नुयो नाथाय दिनैबो जे हेपि बार्थडे गोबां उइसेस खालामदों आं कनफिउस जादों बड'लेण्ड बुब्लियावबो नुबाय आं हाबा बार्थडेया बोरै बेना खैबार जायोब्रा सानफ्लांदों आं माब्रै एसे फोरमायनानै हो आंनि गोरोन्थिबो जानो हागौ कनफिउस जानानै आं सोंस्राबाय आरोना मानो होनब्ला जों खनसे मार्चआवबो भिडिअ बानायनो मोन्दों हेपि बार्थडे प्रमद बर' सार हाग्रामा महिलारि सार आरो दाबो प्रमद बर' सारनि बार्थडे बावनै नभेम्बराव टटेलि कनफिउस आं मानो माब्रै जाखो ना इलेक्सन खाथिखायसो बार्थडे बिदि सानफ्लांनाय फैदों आरो आंनि गोसोआव आंनि मिसआन्डारस्टेन्डिं जादोंब्ला गोरोन्थि जादोंबा अननानै कमेन्ट खालाम कमेन्टनि थ्रुयै फोरमायबानो जाबाय आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा शेयार खालामनो हागोन आरो मोजां मोनाखैब्ला डिसलाइक मारिनानैबाबो गालांनो हागोन बेखिनियानो थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल